हादोरसायाव जायखिजाया आयेन बेरेखा हाबानि हेंथायै पुलिस बिफाना गोख्रों राहा लानायजों लोगोसे संदाननाय आरो सेबनाय खामानिखौ गोख्रोङै खालामबोबाय थादों। बेबादि समावनो पुलिसनि सेबनायाव गंसे गोदान किया सनेट गारियाव माब्रै मोसौखौ सिखावै लाबोबाय थानाय समावनो सासे सुबुंजों लोगोसे जराबादाव पुलिसा हमनो मोननाय सुबुंनि मुंखौ सामागुरिनि बाहारुल इस्लाम होनना मिथिनो हायो आरो हमजानाय बाहारुल इस्लामखौ पुलिसनि लकआपआव सोनाय जायो होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोयो। गुबुन फारसेथिं गुवाहाटी नोगोरमानि गरसक पुलिस थानानि मोनसे पुलिसनि हानजाया थांनाय हराव कटकबारि निजरापार ओनसोलाव संदाननानै साबा जुवा गेलेग्राखौ हमनो मोननाय साबा सुबुङा गरसक ओनसोलनि 22 बोसोर बैसोनि रुपज्योति नाथ, 22 बोसोर बैसोनि खोरोमदाव खाख्लारि, 19 बोसोर बैसोनि हरिदेव सिंहा, 22 बोसोर बैसोनि आब्दुल रौफ आरो 19 बोसोर बैसोनि मेहर हुसैन होनना मिथिना मोनो। आरोबाव बेबादिनो भगदत्तपुर पुलिस आउटपस्टनि सिङाव 23 बोसोर बैसोनि सुकुमुद्दिन मुंनि सासे मबाइल सिखावखौ दिसपुर पुलिस थानानि मोनसे EGTP हानजाया हमजानाय सुकुमुद्दिनखौ कलगासियानि होनना मिथिहोनायजों लोगोसे बिनिफ्राय गंथाम खावनाय मबाइल मोननो हायो। बेबादिनो गुवाहाटी नोगोरमानिनो फटाशिल आम्बारि थानानि पुलिसनि मोनसे हानजाया गणेशपारा ओनसोलाव संदाननानै जुवा गेलेग्रा जायगाखौ मोनो। जुवा गेलेग्राफोरा पुलिसनि फैनायखौ मिथिनो मोननानै बे जायगानिफ्राय खारखोमालांनो हायोब्लाबो जुवा गेलेनायाव बाहायग्रा माखासे मुवा बेसादखौ पुलिसा मोननो हायो होनना मिथिहोनायजों लोगोसे जुवा गेलेग्राफोरनि सायाव संदाननाय खामानिया सोलिगासिनो होनना मिथिहोयो।